रुफामणि बाथौ धोरोमनि जोंहा 43थि मागि पुर्निमा खुंफुंनायनि मोनसे लाहार फाहार जादों। दिनैहाय बे खुंफुंनायनि नैथि सान। दा बे नैथि सानावहाय दिनै जोंहा प्रग्राम बादियै ब्राह्मण जयग मैयानि सानावहाय जोंहा प्रायश्चित जयग जाखांबाय। दिनैहाय ब्राह्मण जयग जादों आरो गाबोन जोंहा प्रग्राम दङ। गाबोन जाहैबाय अपेन सेसन। बे अपेन सेसनाव गावदां पुर्निमा मागि पुर्निमाखौ लोब्बा लानानै जों बेखौ बोसोरफ्रोमबो जोंनि मिरु आफादा खुंफुंनाय जायो। बे खुंफुंनाय बेबादिनो देग्लायबो जोङो गोबां धोरोमनि जोंनि बे धोरोमनि सिबियारिफोरखौ लानानै जोङो देग्लायबो बे खुंफुंनायखौ लाहार फाहार खालामदों। आं रिसेपसन कमिटिनि जानानै बयनिसिमबो हांख्रायहरनो सानदों। जोंनि बे धोरोमा गोबाव समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ आरो बेबादिनो बोसोरफ्रोमबो जोङो बे मागि पुर्निमाखौ खुंफुंबाय थानाय जायो। बे मागि पुर्निमा खुंफुंनायनि ओंथियानो जाहैबाय अखण्ड बिश्व जयग बिश्व शान्तिनि थाखाय बे मागि पुर्निमाखौ जोंनि बे धोरोमा रुफामणि बाथौ धोरोमा बोसोरफ्रोमबो बेखौ खुंफुंबाय थायो। दा देग्लायबो आसा खालामदों गाबोननि दिनाव गोबां जोंनि बे गोबां दालाइसा गासै जोंहा बे धोरोमाव दालाइसा हिसाबै सारा आसाम बेंगल नाङै 49टा दालाइसा दङ। दा बे दालाइसानिफ्राय गोबां माने माबाफ्रा भक्त भक्तानि लोगोसे ब्राह्मण ऋषि आरो बिफागुरु नुजाफैनानै दङ। आरो बे सानफ्रामबो गाबोन साना जोबजासिम जोङो जागा मागायै बे खुंफुंथायखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो मिजिंथिदों गाबोननि दिनावहाय गोबां भक्त भक्तानि बिनि अनगायैबो खाथि खालानि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफैगोन आरो जोंनि बे मागि पुर्निमानि खुंफुंथाया गोगोमैनो आरो गरजियासलि जोङो बेखौ सालायलांनो आरो खुंफुंलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो। बेनि सोमोन्दै आं बेखौनो बुंगोन। बे धोरोमा जोंना मोनसे सार्थिक धोरोम। दा बे धोरोमखौ लानानै जों गोबां जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोबां न'खरानो माने दिनैसिम मोजाङैनो थांनानै दङ आरो आसा खालामो बयबो जोंनि बे धोरोमखौ आजावनानै लागोन आरो बयबो बे धोरोमखौ लानानै गावबागाव न'खर खांनायावहाय गोख्रोङैनो माने गोजोनैनो दैदेनलांगोन होननानै आं मिजिंथियो। बांला 1429 आरो इंराजि देग्लाय 2023 बे बोसोरनि मागि पुर्निमा अर्थात फेब्रुवारि 3, 4, 5 तारिख आरो बांलानि 19, 20 आरो 21 तारिख मागनि बे सानथाम हाबाफारिखौ लानानै जोङो दुलाराय रुफामणि बाथौ धोरोम हिसाबै जोङो मागि पुर्निमा खुंदों। नैबे फानबारि दालाइसाया रुफामणि बाथौ बे दालाइसाया जोंनिनो मोनसे दालाइसा आरो बे क'क्राझार जननि सिंनि मोनसे दालाइसा। जोंहा 4 जन दं आरो गासै 49 दालाइसा दङ। बे सेन्ट्रेलनि आन्दारावनो गासिबो एखे गुरुनि एखे धोरोम नितिनि गेजेरजोंनो जोङो गासिबो एखे धोरोमनि बिथोन बादिनो जों सोलियो। दा बोसोरे बोसोरे खुंबोनाय बायदि देग्लायबो 43थि मागि पुर्निमाखौ जों बे फानबारि दालाइसायावनो बहाय बानजाय आफाद दानानै खुंदों आरो बेनि उद्देश्यआनो बेनो जे जोङो बे फानबारि दालाइसायाव गासैबो दुलाराय रुफामणि बाथौ धोरोमारि जानानैनो जोङो बे धोरोमनि बे मेलाखौ जोङो खुंदों, बे फोरबोखौ खुंदों। बे रुफामणि बाथौ धोरोमनि मोनसे फोरबो। गुबुन गुबुन धोरोमाव जेरै गुबुन गुबुन फोरबो दङ, बे मागि पुर्निमाखौनो जोङो गाहाय फोरबो हिसाबै जों खुङो
जोंनि फोरबोफोरनि गेजेराव बे मोनसे देरसिन फोरबो होननानै जोंनियाव गनायथि मोनदों आरो बे फोरबोजों लोगोसे जोङो अखन्द बिश्व यज्ञ फुजा होयो दा बे अखन्द बिश्व यज्ञनि गेजेरजों बे जगत शान्ति जगत मंगलनि थाखाय जोङो फुजा होयो यज्ञ होयो आरो बेजों सर्बमय बे मुलुगाव थांनानै थानाय जिब जिबि दंफां लाइफां दैमा दैसा बयनिबो मोजांनि थाखाय ओनसोलनि आरो बयनिबो सुबुं माहारिनि मोजांनि थाखायनो जों फुजाखौ होयो। अपेन सेसनाव गाबोननि गेवलां मेलाव जे गाबोन 5 फेब्रुवारि दा बेवहाय जों गेवलां मेल लादों सानथाम नामै जों खुंदों। मैया 3 फेब्रुवारिनिफ्राय जों जागायबाय। 3 फेब्रुवारियाव जोङो गिबियाव गासिबो जेसेबां बादा दं बेफोरखौ बेखेवबाय फुंबिलिनि समाव। मोनाबिलि समाव जोङो फोथारनाय फुजाजों लोगोसे जोङो जायगा आरो जेसेबां भक्तफोर दं मन्दिर गासैखौबो जों फोथारनायनि गेजेरजों दिनै गिबि जोङो फुंबिलि समावनो फिरफिला जोङो उरायहोदों। बेवहाय जनजों लोगोसे जोंहा लाइमोन आफाद दङ, सोदोमस्रि माइनाव आफाद दङ, जन आफाद दङ आरो लोगोसे दालाइसा आफादफोर दङ। बेफोर मोनफ्रोमबो आफादनि फिरफिलाफोरखौ जों दैखांबाय आरो दिनै ब्राह्मणनि यज्ञ जादों जेरै फुजारिफोरनि यज्ञ आरो बे यज्ञनि गेजेरजों जोङो जोंनि ब्राह्मणफोरनि जेनाखि फुजा बे फुजाखौ जों होफुंनाय जाहैबाय, फुजारिफोरनि फुजाखौ होफुंनाय जाहैबाय। लोगोसे दा जोंहा लाइमोनफोरनि मेल दङ आरो बेलासियाव 2 बाजिनिफ्राय दा 9 बाजिनिफ्राय जानो गोनांमोन एसे बिसेस खारनै जों 9 बाजिनिफ्राय लानो हायाखै। लाइमोनफोरनि फुजा जोबनायनि उनाव जोङो सोदोमस्रि माइनाव आफाद जाय बिमाफोरनि आफाद बे आफादनि जेनाखि मिरु मेल बेखौ जोङो दा बेलासिनि 3 रिंगानि लोगो लोगो जों बेखौ खुंगोन आरो मैयानि मोनाबिलि समाव जेनाखि जोङो बेखौ दहाय बावलांनाय जादों। मैयानि मोनाबिलि 7 रिंगानि लोगो लोगो जोङो थान्दै मेल जिरायदों। धोरोमखौ बोरै मोजां लामाजों दैदेनलांनो हायो बेखौ जोङो गुरुनि नुजाथिनायाव जों थान्दै मेल जिरायदों आरो बे आद्रा थादों आरो बे थान्दै मेलखौनो जों दिनै आरोबाव सावरायफिनगोन। थान्दै मेल सावरायनायनि सिगां जोंहा ब्राह्मण मेलबो दं, बेखौबो जों खुंगोन। गाबोननि गेवलां मेलाव जों आलासि हिसाबै गाहाय आलासि जोङो डाक्टर शेखर ब्रह्म जाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जाय माने रिटायार्ड रेजिस्ट्रार बिथाङानो गाहाय आलासि। बे जोंनिनो धोरोमनिनो सासे भक्त, जोंनि गुरु भक्त बियो, बेखौ जों लादों। बिबुंथिगिरि हिसाबै जोंहा बलराम ब्रह्म दं, बेयो जोंनि बोसोनगिरि देबजित नार्जारि दं, बेयो जोंनिनो बोसोनगिरि आरो जों आलासि हिसाबै जयन्त बसुमतारी जाय जोंनि MLA सिडलिनि बिथांखौबो जों लेंहरदों। लोगोसे गोबांथार आलासि जों लेंहरदों। दा बिथांमोनखौ लानानैनो जों गाबोननो मेहेर गोनां मेलखौ जोङो खुंनो लादों। फैगौ साननि नैबे 11 बाजिनायनि लोगो लोगोनो जों मेलखौ जागायगोन बेबादि जों आसा खालामदों। लोगोसे जोंनियाव बे 49 जे दालाइसाफोर दङ बे दालाइसानिफ्राय गोबांथार फुजारि ब्राह्मण आरो भक्तफोर जायफ्रा दर्शन खालामनो फैगोन बिथांमोनखौ जों गाबोन दुंब्रुदैनो बरायगोन मेलाव आरो साफ्रोमबो जाहाथे उखैनानै थांनाङा बेखौ नोजोर होनानै जोङो गाबोननि फोरबोखौ गाबोननि हाबाफारिखौ खुंगोन होननानै आसा खालामदों।